थारैनो बिटिआर सोरखारा डिसिफोरखौ बाहायनो हामारोने गेदेर सोंलु। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरै मारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाबनानै थानाय बाथारमारि गामिनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिगा हाखौ क'क्राझार जिल्ला खुंथाय डिसि बांग्ला लुफुंनो नाजानायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों हा बिगोमाफोरा। बाथारमारि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनो माब्लाबाबो हाखौ हगारना होनो हाया होनना गोख्रों अजद दैखांदों। ट्राइबेलनि हाखौ सेना सोरखारि मावखुलि लुफुंनो नाजानायनि हेंथायै गोख्रों अजद खालामदों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। खौरांगिरिनि सिगाङाव बाथारमारि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा मा बुंथिदों नोंथांमोनहा खोनासंदो। नांथाव जोङो माने गोदो गोदायनिफ्रायनो बहाय मावनानै जागासिनो दङ आरो जोंहा बिराद गिदिर फोथार दंमोन 111 बिगा। बेखौ जोङो कम्पेनसेसन गामिनिफ्राय बेकार सेंग्राफोरनो साख्रि होगोन होननानै बुंबाय। 111 बिगाखौ आंनो खुद सुनानै मण्डल रिक्रुइट लाबोनानै आङो सुनानै होदों। 111 बिगा खुद आंनो सुनानै होदों। होखांनानै उनावहाय साख्रिनि बेलायावहाय आं प्रसेस खालामदोंमोन। प्रसेस खालामबा माने डन केयार सरकारा, जोंनि सरकारा डन केयार खालामदों आरो। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा बुंदों बहाय फैसा थैसा लाखाबाय, फैसा लानानै मानो साख्रि मोनबावनांगौ, बेफोरबायदि खोथा होनदों। दा नैबेहाय जे 36 बिगा बे जिनिसखौ लानो नागिरबावदों जों खोनादों। आरो मैयाहाय माने सार्केल अफिसारा फैदों जाहैदों। ओमफ्राय सासे मानसिया, सासे बेक्तिया बेहाय हा दङ, बेहा माने रेसिडेन्सियेलनि बिल्डिं बा कनस्ट्राक्सन खालामनो नागिरदों, बेखौ दम होलांदों जाहैदों। नोंहा मा हा दं बेहाय, नोंहा मा सार्थ दं, बेफोरबायदि होनना बुंदों जाहैदों। दा नैबे गायनानै जाग्रा हाखौबो जे सरकारा दखल खालामोब्ला होमबा जों मा खालामनानै जानो, बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो नुबाय जों गुवाहाटियावबो बिदिनो बर'फोरनिखौ खालामबाय मोननै जायगाखौ। आरो नैबावबो जोंनि बिटिसि हेड क्वार्टारावबो जुदि जोङो बिदि खालामजानांगौबा, होमबा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावनो जुदि बिदि खालामजानांगौब्ला होमबा जोङो बेसेबां दुखुनांथाव, सरकारा बेसेबां लाजिनांथाव। बे जिनिसखौ सरकारा एसे बुजिनानै खामानि मावनाया मोजां। नैबे आबाद मावनानै जाग्राखौ जुदि बिदि दखल खालामोबा बिराद अयनाय जागोन सरकारा। जोंनि बिटिसि सरकारानो होन, आसाम गभर्नमेन्ट सरकारानो होन, बिराद दुखुनांथाव, माने खासि बिसि दुखुनांथाव जागोन आरो। मोनबाय होनदों नोंथांमोनहा पाट्टा मोनना मोनाखैबा? जोंनि गामिनिफ्रायथ' रावबो पाट्टा मोनाखै। बहाय जोंना पाट्टादारि हा दंखायो। गोदोहाय गौराङा जानानै बेखौ सिदलि बिदलि खालामजोब्बाय सिमनाखौ। दा जोङो दिग हिसाबै, गामिनिफ्राय दिग हिसाबै जोङो बेखौ दखल सथ'आवनो दङ। आरो गोदोनि पाट्टायाबो पाट्टायैनो दङ। खिन्थु जोङो पाट्टानि सिमा बादि जों दासिमबो बे सिमनाखौ मोनाखै। ओमफ्राय जोङो दखल हिसाबैनो जों मावनानै जानानै दङ। सरकारि बा डिसि अफिसा नोंसिनि बे हाखौ लायोबा, खासमाथि होननानै लायोबा नोंथांमोनहा होनो गोसो दंना गैया? जोंथ' सारा रायजोआनो बेखौ होनायाव मत गैया। जोङो होनायाव मत गैया। जोङो रायजोयैनो बेखौ प्रतिबाद खालामगोन। रायजोनि प्रतिबाद खालामनानै जोङो बे हाखौ हमथानायनि बेबस्थाखौ जों लागोन। মাটিটো হৈছে আপোনাৰ কিছু খাসও আছে, কিছু মেয়াদিও আছে। মেয়াদি হ'লেও খাস হ'লেও আমি এতিয়াৰ পৰা লোৱা নহয়, বহুত দিন আগত এই কালচাৰ কমপ্লেক্স জন্ম হোৱাৰ আগতেই আমি এই মাটিটো লোৱা। তাৰপাছত আমি কালচাৰ কমপ্লেক্সটো এৰি দিলোঁ আমাৰ গাঁৱৰ পৰাই। এৰি দি পেলাই ইয়াত চাকৰি দিয়াৰ কথা আছিল, চাকৰিও নিদিলে। আৰু এতিয়া যিটো খাচ মাটি আবাদ কৰি খায়, এইটো যদি কিবা অফিচ বনাব বুলি আমি শুনিছোঁ, কিমান যে সত্য আমি নাজানো। ডিচি চাৰ্কেট হাউচ বনাব বুলি আমি শুনিছোঁ, কিন্তু কিমান যে সত্য আমি এতিয়াও ডিচি অফিচৰ পৰা জানিব পৰা হোৱা নাই। আৰু আমাৰ মানুহ আমি লিখালিখি কৰিব কৈছিল, লিখালিখি কৰিছে না কৰা নাই এইটো আমি নাজানো। আৰু আমি লেণ্ড এডভাইচাৰী বৰ্ডৰ মেম্বাৰৰ লগত যোগাযোগ কৰিছোঁ, দুইবাৰ চেয়াৰমেনৰ লগত যাই দুইবাৰ মানে যোগাযোগ কৰিছোঁ। আৰু ইয়াতে একবাৰ আমি লৈ আহিছোঁ, তাক লৈ আহি তেওঁ কৈছে এই মিটিংটো যেতিয়া হ'ব তেতিয়া আমি প্ৰচেছ কেনেকুৱা আছে সেইটো চাম, এইটো বুলি কৈ দিছিল। এতিয়াও বোলে লেণ্ড এডভাইচাৰী বৰ্ডৰ এই थारिखै होआ नाय, मिथिङै होआ नाय बोले। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि
गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।